एम्फौ फिसिनानैबो नखरखौ सुंथानो हानायनि मोजां बिदिन्थि दिन्थिदों साथाम आइजोफोरा। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमानि सुबनखाता ओनसोलनि साथाम आइजोफोरनि मख'जाथाव हाबाफारि। एम्फौ फिसिनानै फिसा फिसौफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे गावबा गावनि नखरखौबो दैदेननो हादों। एम्फौ फिसिनानै गावसिनि आथिङाव गसंनाय आइजोफोरानो जादों बाक्सा जिल्लानि सुबनखाता ओनसोलनि सिरिसबारि गामिनि रमिला बसुमतारी, बिबारि बर' आरो लथिका बर'। एम्फौ फिसिगिरि रमिला बसुमतारी, बिबारि बर' आरो लथिका बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला एम्फौ आरो फिथोब फाननानै दानफायाव आरजिनो हायो 15,000 निफ्राय 20,000 रां। थामहिनबा बोसोरफायाव 1,50,000 निफ्राय 20 लाख रांसिम आरजिनो हायो। बबेखानि बिथांमोना थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो बे एम्फौ फिसिनाय हाबाफारिखौ आजावनानै लादोंब्लाबो दिनैसिमबो सरकारनि एम्फौ फिसिनायनि जेबो सोलोंथाइ आरो मुवा बेसाद मोननो हायाखै। बे बिथिङाव बिटिसि सरकारा मोजां राहा लागोनखौ मिजिंथिनाय फोरमायदों आइजोफोरा। बोसोरथाम बोसोराव खेबबेसे फिसियो? जों बोसोरसेया 12 मास नालाय जोङो बोसोरसे माबायाव मास मोनसेयाव खेबसे फिनो जों। खेबसे फिसियो। औ। एम्फौखौ फाननानै बेसेबां मोनो? जों एम्फौखौ फाननानै बिदिनो फवा हिसाब 80 थाखा मोनो। फिथोबखौ फाननानै जों 800 900 इदि मोनो। केजिसेयाव? औ, केजिसेयाव। मालाबा आरो बेफारिफोर गोजाननि फैबा दाम बारा मोनो। मालाबा आरो दा लकडाउन नालाय खमानो जाबाय, ओरैनो 700-800 गाहामल' मोनो। साबेसे लोगो नांनानै बेखौ माबादों? जों साथाम लोगो नांनानै फिदों। साथाम? औ। बेजों लोगोसे आरो माबा फिसिबावो नामा? जों बेजों लोगोसे दा फिथोब फाननानै जों अमा लानाय जादों आरो। अमा माबेसे दं? अमा माथाम दङ। माथाम दं? सरकारखौ बे बिथिङाव मा खावलायनो सानो? जों दा सरकारनिफ्राय माबाफोर बे जोंनि बेक्तिनि न'आव लानाय जायो नालाय, न'आबो थोस्लाबा, न'बो गैया। जों सरकारनिफ्राय न' मोनबा मोजां मोनगौमोन आरो ना। बांसिननिफ्राय बांसिन जों लानो हागौमोन। सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनबा बे बारा मोजाङै दावगासिनो हागौमोन। औ औ। दा बेजोंनो दा मा न'खरखौ सामलायो? जों न'खरखौ दा बेजोंनो जेबो सोलोंथाइबो गैया नालाय, गथ'फोर फरायनाय, न'खरखौ सामलायनाय जों बेफोरजोंनो सामलायसै आरो।